हेलौ वेलकाम बेक लोगोफोर दिनै जाहांसैलायनो बे दाउ बेदर दाउ गांखं ओमफ्राय कयता सामब्राम रुफादों बेजों ओमफ्राय नैबे जाहैबाय माबा मा होनो बेखौ मैगं जानायखौ सुरु खालामसै सिगां एसे लेबु होग्रोनोसै सामब्राम दं सामब्राम गुफुर मैगं बुथुवा बरिया जादों बेलेग डिश न'नि दाउमोन favorite juga लामा खाथिखायनो बिराद दावराव गारिया दसेबो सिरि थाया गांखं
딱 모자 몰라. 내게 물으면 되지 않지. Sababu problem ini. Bila testa. D'accord. Biar aku jalan tahu. Nah, nah. Sini aku dulu. Ibu kunci. Nah.